हामबायहोयो बे समाव सोमदोन बरगयारि इउटुब चेनेल नोंथांखौहाय जोंजों हेफाजाब होनायनि थाखाय जों बे समाव 8 नम्बर बिटिनि बिब्टि चार्चनि आं पास्टर हिसाबै जों बे समावहाय बे लकडाउन जानाय समावहाय गरिब गुन्द्राफ्रा खामला मावनानै जाग्राफ्रा बेबायदिनो माखासे ओंखाम दै आंखाल जानायखाय जों बेखौहाय गिर्जानिफ्राय जानानै जों सहाय होनो थांगासिनो दं। दाख्लै बावैसो सिगांनिफ्रायनो जोंनियाव जे कभिड-19 कर'ना भाइरास जादों बेखौ जों बयबो मिथिगौ बुहुमनाङैनो जादों जोंनि भारत हादरावबो जादों ओमफ्रायहाय जोंनि आसामावबो जादों जोंनि आसामनि मिनिस्टाराबो बेबायदि लकडाउनखौ फोसावदों 32 दिनसो जाबाय दा 32 दिनावहाय गोबां मानसिफ्रा खामला मावनानै जाग्राफोर दङ बिथांमोना खामला मावनानै जागौ होननाबो मोननो हायाखै दा बेनिखायनो नैबेयावहाय जोंनि बिटिनिनि सिङाव थानाय 8 नम्बर बिटिनि गिर्जानिफ्राय जोङो नोंथांमोना जायफ्रा खामला मावनानै जायो बे लकडाउननि समावहाय जायफ्रा खामला मावनो हायाखै बिथांमोननो जोङो एसे जोङो आदारनि थाखाय जों एसे बेबस्था खालामदों जेरैहाय जोङो माइरं 6 केजि ओमफ्राय दालि आधा केजि साबोन थरसे थाव आधा केजि ओमफ्राय संख्रि सेरसे सामब्राम सेरसे जों बेबायदि जों नोंथांमोननोहाय बे लकडाउननि समावहाय नोंथांमोननो जा एसे सहाय मोनथों होननानै जों नोंथांमोननो बेखौहाय जोंनि गिर्जानिफ्राय लाबोबाय दा बेखौ जोङो नोंथांमोननोहाय जोङो राननानै होनाय जासिगोन आरो आंहाथ' बिराद खस्थ' मोननानै दंमोन फिसा गोरलै गोनां जों जाबजों जेबो गैलामोन फारसेनिफ्रायनो दाथ' आं बिराद मोजां मोनदों। मोजां मोननानै आजावनाय जाबाय आयं मोननायखौ मोननाय जोंनि हालामनि बर' रायजो राजाफोर हालामनि बर' फिसा फिसौफोर हायाबो गैला खुरलांजोबखाबाय जेबो गैला ओमफ्राय बागान एसे दं आरो फांनै फांथाम दैलांसेयाव दैलांसेयाव थांबाय थायो खुरजोबो दे ओरैनो माजों जायोमोन न'खराव खामला मावनानै जायोमोन ना बोराय बुरैल' ओरैनो माजों जायोमोन सिगां खामला मावनानै ना इसोरनि मोजां मोननानै जों नोगोद मोजां मोनबाय। आच्छा बे अनसुंथाइखौ मोननानै नोंथाङा गामिनि जानानै मा बुंनो सानो दा? आङो बे अनसुंथाइखौ मोननानै
ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाहाथे नोंथांमोननि ससाइटिनिफ्राय बेबायदि जोंनि जायगायाव होफैफेराखैमोन बे होफैनायनि बेलायाव आङो बिराद गोसोआव गोजोननाय मोन्दों आंबो होनो सानदोंमोन नाथाय आंनि न'खरफोरनि आरो गामिफोरनिफ्राय जोंना होनो हानायनि राहायानो गैया जादों दा नोंथांनि ससाइटिनिफ्राय प्रथम होफैजेननाय जाबाय मा ससाइटिनि बालाजार बाप्टिस्ट चार्च बालाजार बेप्टिस्ट ससाइटि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा गोरिब गुन्द्रा मावग्रा दंबा मावनो मोनासै नालाय दा जोंहा दा सहाय मोनबाय एसे दा बिनि थाखाय गोसोआबो गोजोनबाय आरो एसे बे बन्द बोथोराव बायदि रोखोम खामानि मावबाय जाबाय थाबाय ना नागिरबाय हाग्रा बंग्रायाव मादैनि न'खर जोंना दा साबा दङ आंजों साबा गथ'फोर साबेसे साथाम दा खस्थ' जानानै दंमोन नामा जानाय लोंनायफोराव खस्थ'आनो दंमोन मानो होनबा संख्रि बानलु थाखा फैसानि थाखाय दिगदार जानानै दं खामला मावो हाजिरा बिराद धन्यबाद मोनबाय होफैनो हादों साथाम ओमफ्राय ओरैनो दा माजों जानानै दंमोन बे बन्द बोथोराव खस्थ'यै सोलिनानै जानानै दं हौवाबो गैया दाबसेयाव दंहैयो फैनो हायाखै आयंने साबसे दं न'खरावलाय आंनिया गासै साबा ने ओरैनो मा मावनानै जायो दाथ' ओरैनो दा मालायफोरनाव हाजिरा मुजिरा मावनानै जायो दा बे रेसन सफैनायखाय जों एसे जोबोरै गोजोननाय मोनदों मोनामोनबाथ' जालासिनो जागौमोन जेरैनो मेरैनो ओइयाव आइमोनावसो बिखुनजोफोरनावबो लायो जों आइमोनावबो लायो एफा एफा लायनानै जाफैयो एफा एफा जाफैगासिनो गैया नालाय खामला मोनबा खामला मावबाय ओमफ्राय दाथ' खामलाबो गैया जेबो खामानिबो गैया ओरैनो दा नोंथाङा बे गामिनि दैदेनगिरि जानानै नोंथांमोननि गामियाव जे बे अनसुंथाइखौ बे मोनसे बिटिनिनिफ्राय बे बिटिनि बाप्टिस्ट चार्च बे कमिटिया दि नोंथांमोननि गामियाव अनसुंथाइ होफैबाय दा नोंथाङा बे होफैग्रा बिथांमोननिसिम
मा फोरमायनो सानो बेखौ एसे बुंना होदो नामा? आदसा जोबोद जोबोद साबायखर दिनै जोंनि बे बैग्रिगुरि गामियाव माने 8 नं बेथिनि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय जोंनि बे बैग्रिगुरि गामियाव अनसुंथाइ होफैदों बाहाय माखासे माइरं बा दालि साबुन थाव सामब्राम जाखिनि होफैदों जों गामियाव गासिबो गोरिब गोजाखा गैयाब्लाबो जोंनियाव दा 30-35सो न'खर माने गोरिब गोजा खामला मावै जायो दा बिथांमोननि थाखाय नोंथांमोनहा हेफाजाब होफैनाया जोबोद मोजां जादों आरोखि आं बाख्नायगोन आंनि गोसो गोरबोजों आं बे गामिनि बैग्रिगुरिनि आङो आफादगिरि प्रेसिडेन्ट नोंथांमोननिसिम आंनो गोसो गोरबोजों माने साबायखर जासिदों आरो आंनि गोसोजों आङो जितु हामलायनायखौ जासिदों आरो मानोना बे लकडाउन जिहेतु कर'ना भाइरासनि COVID-19 बेनि थाखाय जोंनि गामियाव दा गोबां गोरिबफोरा माने खामला मावै जानो माबा मोनसे खामायनो राहा मोनाखै दा नोंथांमोननि जितु अनसुंथाइ बेयो जोबोद मोजां जादों आं नोंथांमोनखौ माने हामलाय होयो आरोखि साबायखर होयो बेनि थाखाय गोजोनथों दा बिथाङा साबायखर होबाय बे अनसुंथाइ होनाय गासै बे कमिटिनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ बे जाहैबाय बिटिनि 8 नम्बर बालाजारनि बाप्टिस्ट चार्च कमिटि एसेनोसै हामबायहोयो बे समाव सोमदोन बरगयारि इउटुब चेनेल नोंथांखौहाय जोंजों हेफाजाब होनायनि थाखाय